So बे नोंथांमोनखौ जोंनि गोरलै चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय लोगोफोर स' दिनै जों नैबे जाबाय जोंना पार्ट नाम्बार माने थाखो 10 नि खोन्दो 5 नि पार्ट नाम्बार नैबे जाबाय जोंना 12 पार्ट नाम्बार स' दा बे पार्ट नाम्बाराव जोङो 5.2 नि 15 नाम्बारनिफ्राय स्टार्ट खालामगोन आरो नोंथांमोना जुदि आं बुंनो सानो दे नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ जुदि नायाखैब्ला जोंनि प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ आं माने बुंनो खावलायनो नागिरो जे नोंथांमोना जाहाथे भिडिअफोरखौ बास्ला माने स्किप खालामै नायनाङा आरोना होमबाना एसे बुजिनायाव गोब्राब जागोन स' नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलां आरो हायोब्ला नोंथांमोना प्लेलिस्ट वाइज नायलां जे दिनै 2 नाम्बारखौ नायबाय गाबोन 3 नाम्बारखौ बादलाना नायनोसै बिदि नायनाङा जे माने 2 नाम्बार लेसनखौ नायदोंबा कमप्लिट सिरिजखौ नायजोबखा अब्लाना नोंथांमोना A to Z माने बे लेसननि माने एक्सारसाइजफोरखौ नोंथांमोना बेवहाय माने सोंनाय बिदाबफोरखौ मोननो हागोन आरोना स' जों गोबाव खालामालासिनो जों स्टार्ट खालामनि आरो स्टार्ट खालामनाय आगोलाव नोंथांमोनखौ जों बार सानफ्रोमबो होनखाबाय थायो जे नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ जुदि बर' हारिनि बे फरायसाफोरनि कारणे जुदि हेल्प जानाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा आरो जोंनि बे होनाय भिडिअफोरखौ लाइक्स एबा कमेन्ट हरनो नाजा स' दा जों 15 नाम्बारखौ स्टार्ट खालामनोसै जे 5.2 नि 15 नाम्बार स' होनाय दङ जोंनिया मा होनाय दङ कुइसना जाबाय n नि मा माननि थाखाय 63 65 67 आरो 3 10 17 मोननै एपि नि एनटि बिदाबफोरा मा होनदों समान जायो होनदों दा जोंनि ओरैबायदि मोननै एपि होदों माने सानलुरि जौगाथि होदों दा बिसोर सानलुरि जौगाथिनि माने मायबा मोनसे बिदाब माने एनटि बिदाबनि माना जोंनिया समान होनना बुंदों दा बे एनटिया मा मान जागोन बे एन खौ जोंनो दिहुननो होदों दा जों कुइसनाव जा माने मेनसन खालामाखै आरोना जा सोंदों जे कुइसनाव एनटि बिदाबखौ दिहुन जेराव एनटि नि माना माने मोननैबो सानलुरि जौगाथिनि कारणे समान होनना बुंदों स' दा हमना ला गिभेन होनाय दङ गिभेन सेथि एपि इक्वल टु मा सेथि एपि माने सेथि सानलुरि जौगाथि इक्वल टु मा माने जोंनिया 63 65 67 डट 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 स' देयरफॉर गिबि बिदाब A1 आं गिबि बिदाबखौ मा लानोसै लोगोफोर इनिखौ A1 इक्वल टु बे जागोन 63 आरो फारागथि D1 फारागथिनि फर्मुलाया माबायदि A2 माइनास A1 इक्वल टु A2 मा दङ जोंनिया 65 माइनास A1 आ जाबाय 63 इक्वल टु बे जागोन जोंनिया 2 ओमफ्राय थिग बिदिनो नैथि एपि आ मा होननाय दङ जोंनिया 3 10 17 डट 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 देयरफॉर गिबि बिदाब इक्वल टु जों गिबि बिदाबखौ मा हमनोसै लोगोफोर आं A2 नायनो खबर दा नैनि एपिनि सेथि एपिनि गिबि बिदाबखौ A1 हमनोसै आङो नैथि एपिनि गिबि बिदाबखौ मा हमनोसै आङो A2 स' इमप्लाइज दैट A2 हमनोसै लोगोफोर A1 डेश हमनोसै आं मा हमखो A1 डेश स' देयरफॉर नैबे मा जागोन A2 डेश माइनास A1 डेश माने A2 निखौ डेश हमजोबबाय आरोना लोगोफोर आङो दा नैबे गिबि बिदाबा मा जागोन दा होमबा सरि गिबि बिदाबा नै डिफारेन्सखौसो दिहुननो थांदों गिबि बिदाबा मा जागोन लोगोफोर नैयाव 3 स' देयरफॉर फारागथि स' फारागथिखौ आं नैनिखौ मा होनसै लोगोफोर D2 नैनिखौ D1 नैनिखौ D2 होबाय D2 इक्वल टु मा जागोन A2 डेश माइनास A1 डेश स' A2 डेशआ मा दङ 10 A1 डेशआ 3 इक्वल टु मा जोङो 7 स' आं रिकमेन्ड खालामदों नैयाव डिफारेन्स AN बेफोरनि मिनिंफोरखौ जों आगोलनि भिडिअफोराव बुजायखानाय जादों नोंथांमोना बुजिस्ल'नो हमस्लाबनो हायाखैबा बेफोर भिडिअखौ माने नायनानै लाबानो जाबाय स' देयरफॉर नै मा होनदों एपि नि एनटि बिदाबफोरा समान जाहैदों एकर्डिं टु कुइसन मा होनदों जोंनिया सेथि एपि नि एनटि बिदाब इक्वल टु नैथि एपि नि एनटि बिदाब माने जादों लोगोफोर माने नै गिबि एपि नि एनटि बिदाब माने एनटि माने जायखिजाया मोनहैगोन आरोना थांनि लास्टआव बेनि एनटि बिदाबजों आरो नैथि एपि नि एनटि बिदाबजों समान जायो होनदों दा बे एनटि बिदाबा मा बेसेबां जाहैगोन माने बेसेबां जायगायाव माने बिसोर मोननैनि बिदाबा समान जाहैगोन बा दा बे एननि मानखौ जोंखौ दिहुननो होदों स' दा देयरफॉर इमप्लाइज दैट जोंना एनटि बिदाब माने एनटि माने जोंना मा मिथिगौ AN एनटि माने मा लोगोफोर AN माने AN आरोना AN दा बे AN नि फर्मुलाया मा AN इक्वल टु जोंना मा A1 प्लस N माइनास 1 D
बे जाबाय जोंना a n नि फर्मुला दा बे फर्मुलाखौ नि फज'गोन दा नैनि a1 गिबि बिदा माने नैनि a1 आनो जायो a1 प्लस n माइनास 1 d d आ माइनिया d1 इक्वल नैनि थिक बिदिनो नैबे मा जागोन a2 नैनि सेबे नैनि सेथि बिदाबा मा गिबि बिदाबा सरि a1 डैश प्लस n माइनास 1 नैनिया मा जोङो d2 so implies that दा फज'दो मानफोरखौ a1 नि माना जाबाय 63 n नि माना जों मिथिया d1 नि माना जाबाय 2 a1 डैश जाबाय 3 n माइनास 1 d1 नि माना बेसेबां d2 नि माना बेसेबां लोगोफोर 7 so implies that 63 ओमफ्राय नेक्स्ट माबा होनसै 2 जों n खौ खेबसे सानजाबा मा जागोन 2n ओमफ्राय माइनास 1 जों 2 खौ सानजाबा माइनास 2 थिक बिदिनो नेक्स्ट 7 n खौ 7 सानजाबा 7n 1 जों 7 खौ सानजाबा मा माइनास 7 so दा जायगा थोजाला लोगोफोर आं मोननैसो नैखौ नोंथांमोना लिरस्लायना लाबानो जाबाय so दा नेक्स्ट वन नैनिफ्राय दा खालामनोसै इमप्लाइ दैट आङो a2n खौ सिगाङाव लाबाय ओमफ्राय नै 63 खौ माइनास 2 खौ दाखोबा जोंनिया बेसे जागोन प्लस 61 जागोन मानोना जोंनिया नेव प्लास दङ नेव माइनास दङ दा जों माइनास प्लास थाबा जों दाखोनांगौ दा 63 निफ्राय माइनास 2 थांबा बे जागोन 63 निफ्राय 2 थांबा 61 जागोन आरो नै गेदेरा मा दङ माइनास खालामबानाय गेदेरनि सिगाङाव मा दङ प्लास दङ स गेदेरनि सिगाङाव मा सिम्बल थायो बेखौनो जोङो फज'यो बेवहाय स बिदिनो बे जाबाय नैथिना मा जागोन दा 7n खौ सिगाङाव लिरनोसै आङो 7n बाय 3 निफ्राय माइनास 7 निफ्राय 3 थांबा जोंना मा जागोन माइनास 4 मानो जागोन लोगोफोर 3 नि साइ नै 7 आ गोदोर नालाय आरो 7 नि सिगाङाव मा दङ माइनास दङ स बेनिखाय माइनास जाबाय स 2n खौ लाखिबाय 7n खौ इथिं लाबाय जोङो 7n स इनो माइनास 4 61 खौ इथिं लाबा मा जागोन प्लास थाबा बिथिं लाबा माइनास 61 जागोन स दा बेनिफ्राय बेखौ थांबा बेसेबां जागोन माइनास 5n इक्वल टु बेखौ सानजाबा दाजाबा माइनास 65 so बेजों कैंसिल so n equal to 65/5 so दा 65 खौ जोङो 65 खौ 5 जों राननिसै 5 सानजाब से 5 निफ्राय नेव थांबाय 15 3 जों 5 जों मा जाखो 15 so इक्वल टु बे जागोन जा नै दं बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 13 so n नि माना बेसेबां जोङो लोगोफोर 13 so therefore 13 थि बिदाबनि थाखाय सेथि आरो नैथि बिदाबनि मानफोरा समान so therefore 13 थि बिदाबनि थाखाय सेथि आरो नैथि बिदाबनि मानफोरा समान बुजिना लोगोफोरनिखौ माने सेथि बिदाबखौ जुदि जोङो a1 a2 a3 a4 बेबायदि हमबा आरो नैथि बिदाबखौ जुदि जोङो a1 dash a2 dash a3 dash बेबायदि हमबा जोंनिया नै माने a13 आरो a13 dash नि मानासो जोंनिया मा जागोन समान जाहैगोन स दा बेखौनो जोङो दिहुननो होदोंमोन मा बिदाबनि माना समान जाहैगोन दा जों n नि मानखौ 13 मोनबानो नालाय जोंना 13 थि बिदाबनि माना मा जागोन समान जागोन स गोबाव खालामालासिनो स लोगोफोर नेक्स्ट नाम्बार खालामनायनिसै मा नाम्बार जोंनिया 16 नाम्बार स 16 नाम्बारा जोंनिया मा दोङो कुइसनखौ नोंथांमोना आं कुइसनखौ मोनसेबो लिरना होनाय जायाखै लोगोफोर नोंथांमोना कुइसनखौ दिहुनना ला आं बार होनबाय थादों बुक्सखौ आरो जुदि नोंथांमोना जुदि कुइसन गोदान एड खालामदोंब्ला गोदान बिजाबाव गोदान कुइसन एड खालामदोंब्ला सिम्पल नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जास्ट कमेन्ट हरनानै सोंहरबानो जाबाय सार जोंना बे कुइसनखौ हायाखै बेखौ गोदानै एड खालामनाय जादों नोंथाङा बेखौ खालामनो होनांगौ स माने जोंनिया बुक्सआ गोदान नङा नालाय स नोंथांमोना बेवहाय जोंखौ कमेन्ट बक्सआव कुइसनफोरखौ सोंहरबानो जाबाय बेबायदि स दा एपी नि मानखौ दिहुननो होनाय दङ बेयाव मा दङ 16 नाम्बारा एपी दिहुन जायनि थामथि बिदाबा 16 आरो 70 बिदाबा 5 थि बिदाबनिख्रुइ बेसेबां 12 बारा होनदों आं डाइरेक्ट सर्टकाट मेथडजों खालामनि लोगोफोर नोंथांमोनखौ बुजायना होगोन बरियानो आङो स दा according to question मा होननो हागोन आङो लिरनो लानोसै हियर बेवहाय थामथि बिदाबा जाबाय a3 माने मा लोगोफोर थामथि बिदाब बेसेबां होनाय दङ 16 according to question जोंना मा दं 70 बिदाबा 5 थि बिदाबनि 12 बारा माने आं दाख्लैनो बुजायदों बेबायदि कुइसनखौ माने 70 बिदाबा मा होनदों 5 थि बिदाबनिख्रुइ 12 बारा स होमबा दा 70 बिदाबजों 5 थि बिदाबजों समान जानांगौबा 5 थि बिदाबनो बेसेबां नांगोन जोंनो 12 नांगोन स according to मा जागोन a7 equal to a5 plus 7 a5 plus 12 आंनिया according to मा होनदों जे
नैयाव 7 थि बिदाबा नै 5 थि बिदाबनिख्रुइ माने A7 माने बेबायदि आरोना लोगोफोर AP आ माबायदि होनांगौ जोङो A1 A2 A3 A4 A5 A6 A7 डट थांगोन आरो बिदिना दा नै 7 थि बिदाबा नै 5 थि बिदाबनिख्रुइ 12 बारा होनदों स माबायदि जाखो बेबायदि जाबाय स जों मिन्थियागौ AN नि फर्मुलाया मा AN इक्वल टु जोंना मा लोगोफोर A1 प्लस N माइनस 1D D माने जोंना जाबाय फारागथि स दा A7 खौ जों माबायदि लिरनो हागोन A1 प्लस मा लिरनो हागोन N नि जायगायाव मा जागोन लोगोफोर 7 जागोन 7 माइनस 1D आरो A5 खौ जों माबायदि लिरनो हागोन A1 प्लस 5 माइनस 1D प्लस 12 स A1 जोंना कैंसिल स नै मा जागोन 6D इक्वल टु नै मा जागोन 4D प्लस 12 so implies that 6D ने 4D का नीचे लाबाय 4D minus 4D जाबाय so implies that नै 6D निफ्राय minus 4D थांबा मा जागोन 2D 12 जाबाय so D equal to जागोन जों लोगोफोर 12 by 2 equal to 12 को 2 जों रानबा जों मा मोनखो 6 मोनबाय so दा D नि मानखौ जों जाबाय मा मोनखो जों दा 6 मोनबाय so दा जोङो जायखिजाया मोनसे सानलुनि जौगाथि दिहुननांगौबा माने AP सिरिजखौ जुदि दिहुननांगौब्ला जोंनो मा नांगौ A1 माने गिबि बिदाबनि मानखौ नांगौ आरो फारागथिखौ नांगौ स दा गिबि बिदाबखौ जोङो दिहुनना लानांगोन जों दा सिम्पली माखौ मोनगोन लोगोफोर फारागथिखौ मोनबाय स दा बेनि दा जों गिबि बिदाबखौ जोङो माबायदि दिहुनगोन स बेखौ दिहुननो गारनाय जोङो बेखौ इउज खालामगोन A3 इक्वल टु 16 खौ जोङो इउज खालामनो नांगोन स दा जोङो नैखिनाखौ मोनसे लोगोफोर स बेखिनाखौ खोमोरबाय आङो दा जोंनिया D नि मानखौ बेसेबां मोनखो 6 मोनबाय so therefore जों मिन्थिगौ जे होनाय दङ A3 इक्वल बेसेबां होनाय जोङो 16 so A3 खौ जों मा लिरनो हायो लोगोफोर A1 प्लस N सॉरी N नि जायगायाव जोंनिया मा जागोन नैबे 3 माइनस 1 D इक्वल बेसेबां 16 so implies that A1 प्लस 3 निफ्राय 2 थांबा 2 आरो D नि माना बेसेबां मोनखो 6 इक्वल टु 16 so implies that A1 इक्वल टु 16 माइनस 2 जों 6 थांबा 12 आरो 12 को बिथिं लांबा माइनस मा मोनैखो जोंना माइनस 12 मोनैबाय so दा सिम्पली बेखौ खोमोरबाय D नि मानखौ खेबसे लिरफिनना दोननि आं D नि मानखौ 6 मोनदोंमोन जोङो so A1 इक्वल टु बेसेबां जाखो दा जोङो लोगोफोर 16 निफ्राय 12 थांबा A1 नि माना 4 so दा जोङो therefore AP इक्वल टु माने therefore सानलुनि जौगाथि इक्वल टु जोंना मा मोनगोन A1 जों माबायदि लिरो लोगोफोर नैबायदि लिरनो हायो A1 नेक्स्ट अनजिमाखौ A1D बारे नेक्स्ट को A1 प्लस 2D इमबारे नेक्स्ट को A1 प्लस 3D डट डट बेबायदि so implies that A1 नि माना बेसेबां जोंनिया 4 बे लोगोफोर हा फर्मुला नैबे गिबि बिदाब नैबे नैथि बिदाब नैबे थामथि बिदाब नैबे ब्रैथि बिदाब आरो बेफोरखौ आङो बे आगोलनि भिडिअफोराव बुजायखानाय जादों नोंथांमोना थांनानै नायोब्लानो एसे हमनो हागोन so दा A1 नि नैथि बिदाबखौ दिहुननो गारनाय 4 प्लस मा नांगोन जोंना D नि माना 6 थामथिखौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो 4 प्लस 2 सानजाब 6 ब्रैथि दिहुननांगौबा 4 प्लस 3 सानजाब 6 बेबायदि थांबाय थागोन आरोना मोनथामसे मोनब्रैसो लिरना दोनबा नोंथांमोना नाम्बार मोनगोन नैबे जाबाय 4 नैबे जाबाय 6 जों 4 जों दाजाबाय बेसेबां मोनगोन 10 नैबे जाबाय 4 प्लस मा जागोन नैबे 12 बारे 4 प्लस नैबे मा जागोन 18 so equal to 4 नैबे जाबाय 10 नैबे जाबाय 16 नैबे जाबाय बेसेबां मोनगोन नैबे 22 माने बेसेबां इंक्रिज जादों लोगोफोर 6 so बेवहाय जों बेखौनो सोलोंबाय AP आ जाबाय AP इक्वल टु जों मा मोनखो दा AP इक्वल टु 4 10 16 आरो 22 आं बुंनानै होनाय जाबाय so नोंथांमोना लिरबानो जाबाय डट डट बिथिं थांबाय थागोन आरोना so दा जोङो 17 नाम्बार खालामलायनोसै गोबाव खालामलासिनो लोगोफोरा जुदि नोंथांमोना फरायसामोना जुदि जोंनो बे चेनेलखौ जुदि हेल्प खालामनाय बायदि मोनदोंब्ला लाइक होदो आरोना लोगोफोर फरायसामोन नोंथांमोन लाइक होनो दाबाव लाइक हो सापर्ट खालाम स जोंबो बिदिनो नोंथांमोनखौ जेसेबां हायो मार्क्स लाखिनो गारनाया टिप्सबो होगोन साननैसोनि उनाव मोजां जों भिडिअ गारगोन एडुकेशन रिलेटेड आरो कुइसन एन्सारखौथ' जों नोंथांमोननि थाखाय जोङो सल्व खालामनो हाखानाय जागोन आरो इम्पोर्टेन्ट कुइसनखौ जों लास्टआव सावरायगोन लोगोसे जोङो इम्पोर्टेन्ट कुइसनखौ नोंथांमोननो प्रोवाइड खालामनाय जागोन माबायदि कुइसन फैयो माबायदि मा सप्तानिफ्राय मिथिगौ माबायदि दासिम माबायदि कुइसन फैगासिनो जों बेफोरखौ लानानै जों सानसे बरियानो सानसे आरो जोङो बे सुरु सार दों आंदों जों डिसकासन खालामगोन स जों जोंनि नामखौ नोंथांमोननो खिन्थानायानो जायाखै स खिन्थाना लानोसै गोसोआव लाखिबानो जायो नोंथांमोना स आंनि नामा जाबाय कमल दैमारि स
बेनिफ्राय जोंनि सुरु बे सासेनि नामा जाबाय साइन्स आरो इंलिश ग्रामार फोरोंगासिनो नोंथांमोनखौ स' बे सासेनि नामा जाबाय मिस्टार सुरज सरगियारि स' बिथाङानो जा जों बे चेनेलखौ सालायगासिनो स' जुदि नोंथांमोना जुदि जोंनि बे चेनेलफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला स' नोंथांमोना हाजासे जोंखौ सापर्ट खालामबाय था जोंखौ जाहाथे बेबायदि भिडिअ माने आगोलाव जेसेबां हायो एसेबां माने बानायबाय थानो खारने दा जोङो 17 नाम्बारखौ स्टार्ट खालामसै बे 17 नाम्बाराव दङ जोंना 3 8 13 253 एपिनि जोबथि बिदाबनिफ्राय 20 बिदाबखौ जोंखौ दिहुननो होदों दा 20 बिदाबखौ दिहुननांगौ दे गिभेन एपि इक्वल टु मा नायदों जोंना 3 8 13 डट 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 मा 253 दा बेवहाय नोंथांमोना कनफिउजन जानाङा जे बेवहाय 20 बिदाबखौ दिहुननो होदों होननानै नोंथांमोना उखा फटाफट खालामनो नाजानाङा माने कुइसनखौ एसे मोजां फरायनो नाय एग्जामाव जाहाथे नोंथांमोना कुइसनखौ मोजां फरायनानै मोजाङै खालामो बेखौनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो दानो आगोल खालामनायनि आगोलावनो एसे मोजां फरायबानो जाबाय दा नैबे होनाय दङ जोंनिया 20 बिदाबखौसो दिहुननो होदों बाट नैथिंनिफ्राय नैबे दा A1 बा नैबे A2 बा नैबे A3 बा डट डट नैबे AN होनना बुंदों दा जोंखौ A2 A3 A थाङै थाङै निखिनि मोनहैगोन ना A20 मोनहैगोन ना लोगोफोर दा गेजेराव बेजों मा पजिसन मोनगोन मिथिया नैखिनि एसे आं आइडिया लाना बुंबाय आरो नैसिनिसो मोनबाय दा A20 दा बेखौ जोंखौ दिहुननो होआखै मा दिहुननो होदों लोगोफोर नैथिंनिफ्राय हमनो होआखै नोंखौ जोंखौ नैथिंनिफ्रायसो उल्था दिहुननो होदों माने दा नैखौ जोंखौ गिबि बिदा हमनो होदों दे AN मोना लोगोफोर बेखौ जोंखौ बिखौ A1 हमनो होदों दा बिनि उनाव नैथिंसो A2 हमनो होदों स' बेबायदिसो फैनानै बिथिंनिफ्राय फैयै A20 खौ जोंखौ दिहुननो होदों स' नोंथांमोना फटाफटनो नैथिंनिफ्राय ओरै खालामनो थांबा नोंथांमोना मा जागोन प्रब्लेम जागोन so therefore according to question A1 आ मा जागोन जों लोगोफोर बेखौ जोङो बेबायदि डाइरेक्ट लिरनो हाया लिरनोलाय हायो जों डाइरेक्ट नोंथांमोना बुजिनो एसे गोरा मोनगोन स' आं बेखौ एसे माने एसे AP नि फारिखौ उल्था लिरना मोनो AP नि फारिखौ जोङो उल्था लिरना मोनो आरोना उल्था बायदि लिरबाय माने नैखौ जों सिगांथिं लिरबाय सिगांनिखौ लास्टथिं लिरलांबाय आरोना स' दा AP डेश होननानै लिरबाय जों ओरैनो AP डेशखौ जों मा मोनगोन 253 दा सेकेन्ड बिदाबा माबायदि जागोन बेखौ जों नायनो कारने नैखौ डिफारेन्सखौ चेक खालाम नाय 3 आरो 8 बिनि डिफारेन्सआ मा जागोन माने फारागथिया 8 निफ्राय 3 थांबा बेसेबां जायो 5 स' दा डिफारेन्सआ जोंना मा जागोन लोगोफोर 5 जागोन स' नैनिफ्राय जों मा खालामनांगोन बिथिं थांबा जों दाजाबनाङा लोगोफोर एबार जों मा खालामनांगोन माइनाससो खालामनांगोन स' दा 253 निफ्राय 5 जों माइनास खालामबा बेसेबां मोनगोन 3 निफ्राय 5 माइनास खालामबा बेसेबां 13 निफ्राय 5 थांबा जोंनिया थागोन नैबे 8 मिनिबा रेन्डआव थांगोन 4 होमबा मा जागोन दा नेक्स्टआ जाबाय नैबे मा जागोन 240 स' नेक्स्टआ मा जागोन लोगोफोर 248 स' बेनि उनाव आरो 5 माइनास खालामदो नैबे जाबाय 3 4 2 नै मा जागोन 243 डट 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 बेबायदि थांनानै जोंना जाहैगोन लास्टआव 13 8 आरो लास्टआव जोंना मा जागोन लोगोफोर 3 स' दा जोङो एबार नैथिंनिफ्राय थांनानैसो जोंखौ A20 खौ दिहुनो दा नैखौ जों मा मोनखो दा नैबे A1 A2 A3 डट डट A20 खौ जोंखौ इनि जायगायाव मा थागोन बेखौ दिहुननो होदों स' therefore D इक्वल टु फारागथि दिहुननांगौबा जोंना मा जागोन गिबि बिदाबा मा जागोन स' therefore AP डेशनि गिबि बिदाब बुजिदोंब्ला नोंथांमोना आंनि बायदि खालामाबाबो जेबो प्रब्लेम नङा जास्ट बुजिना ला बुजिनोखौ लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों दे नैबायदि नङा जे आं बेयाव गिबि होदों बेयाव AP बेबायदि लिरदों बेबायदि आन्था खालामनांगौ सां होनना बिदि खोथा गैया मेथ्सआ नोंथांमोना गावबा गाव जेरैबायदि हागौ ओरैबायदि खालाम बाट नोंनि प्रसेस आरो एन्सारा मिलायहैनांगोन प्रसेसा नोंनि मिलायनांगोन आरो नोंनि खालामनाय स्टाइलफोरा मिलायनांगोन आरोना एसे स' दा AP डेशनि मोनसे AP नि गिबि बिदाबखौ A1 खौ हमसै आङो 253 स' therefore फारागथि D इक्वल टु जोंना मा जागोन 248 निफ्राय माने मा खालामनांगोन A2 माइनास A1 खालामनांगोन नालाय A2 नि माना
248 इनिफ्राय a1 नि माना 253 दा 253 निफ्राय 240 थांबा जोंना मा मोनगोन लोगोफोर 5 मोनगोन स दा 5 मोनोबा जोंना मा जागोन लोगोफोर -5 जागोन मानो -5 जागोन गेदेरनि सिगाङाव जोंना मा सिन दङ माइनास दङ नैबे गेदेर नालाय नैनिख्रुइ बेनि सिगाङाव माइनास दङ स बेनिखाय बेखौ मा मोनगोन जोङो -5 मोनगोन स देयरफॉर a20 माने a20 माने लोगोफोर मा 20 बिदाबखौ दिहुननोसै a20 नि फर्मुलाया मा जों मिथियागौ an = a1 + n - 1 होल इनटु d स दा बेखौ लिरनोसै जोङो a1 + n - n ना जोंनिया मा 20 - 1 d स इक्वल टू a1 नि माना जाबाय 253 प्लस 20 निफ्राय 1 थांबा 19 आरो d नि माना जाबाय -5 स बेखौ जोंना जायगा थोजालिया आं बेखौ नेखौ मोनसे लोगोफोरा नैथिंनो खालामना खानसै नैथिं दा 253 आरो 253 आनो थाबाय जोंनिया आरो नै माइनास जों प्लास जों माइनास जाबाय दा 19 जों 5 खौ सानजाबदो 9 5 जा बेसां 45 5 1 जा 5 5 जों 4 जों मा 9 दानि बेसां मोनगोन लोगोफोर 95 दा 253 निफ्राय 90 थांबा बेसां जागोन जोंनिया 253 निफ्राय 95 थांबा बेसां जागोन 30 निफ्राय 5 थांबा जोंनिया बेसां जागोन 30 निफ्राय 5 थांबा जोंनिया 8 जागोन ओमफ्राय नियाव 4 थागोन नालाय 4 दाखौ कमन लानांगोन इथिंनिफ्राय मोनसे 1 लाबनांगोन मानोना सिंनिया गेदेर दङ स 40 निफ्राय 9 थांबा जोंना मा थागोन 5 स जोंना एन्सारा मा जागोन लोगोफोर 158 दा नैयाव नै 20 बिदाबनि नैनि जायगायाव जोंना मा थागोन लोगोफोर 158 स बेवहाय लिरना नोंथांमोना आं जास्ट दिन्थिना होदों आरोना स देयरफॉर a20 नि माना जाबाय 158 स आं एन्सारखौ मिलायदोंना मिलायाखै चेक खालामनोसै लोगोफोर जोंना मामोन मिलायाखैबा एगेन खालामफिननो गोनां जागोन बाट मिलायदों बायदि मोनदों आङो 5.2 नि मा नाम्बारमोन लोगोफोर बेयो जोंना जाबाय 17 नाम्बारमोन 17 नाम्बारा 158 स दा जोंना बे मिलायबाय स जोङो दा बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायना नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै स नोंथांमोना जुदि जोंनो जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो जों थाबैनो आगोलनि नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनानै नै भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै आरो थांनायनि आगोलैनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो जे नोंथांमोना जोंनि बे एन्सार बा नट बा एन्सार किफोरखौ नांगौबा नोंथांमोनखौ जोङो assamcareers.com आव भिजिट खालामनो थाखाय थिननाय जाबाय बेवहाय जोङो हाजासे माने दा फारसेनिफ्राय जों एन्सार किफोरखौ होनो आखायाव लागासिनो बर' मिडियामजों स नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव जों लिंकफोरखौ होनाय जाखादों स बेवहाय नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जागोन स गोजोन्थों लोगोफोर बाय बाय टेक केयार